जों जेब्ला सांथों गुबुननि जाथों जतन' बुखामे लिवै असमताय बेरायलायो इनके दिनैनि जराव नरबाय आं गोदालै तंनानि सेबमानखा बेलेकनो हामबाय स्पेशली जोंनि दा मालिक दं हामबाय मायाफोराव दिनै बागैसि जों आंगोर सफायो बरिनिसि कमिटि मेम्बार्स आरो रिंखाना फैयाबा दिनै दा मालिक बुखातैसि रिंजावा बा बनन हामबाय मायाफोरसिनाय ते हायनो हाय दिनै अ पान्दा संसारे रो बेलेकनो हामबाय मायाफोराव अमो हाय आसके नाय थाप पान्दा नर संसारनि बागै तो दिनै पान्दा संसारे रो केसे याबा खराबो दे माना बेलेक हामबाय इथे जोंना मोजां मोनना बाहाय दावबाय गाहाम दंना दिनैनि पान्दा किसा बेजवा जोदा तामिके चनारनि साय बुरि रंसे एक्टिभ खेनगो अब हाइकेमा न जत प्रोग्राम आं नायना मोसंगो स्पेशली बुरि सिकली रक आसके एक्टिभ के फनु खाइके बखार थांसाय फायनायसि जत जागाव चनाव सि मोसाय हाय देवना बुरि रंवा मोसाओ तेवाय से हाय हाय फान के याबा मांखा तिनी बखान बचाई आज थारी नोबा लामा कोला संगी नारे मांखा तिनी नकेशो कथई गिरे चीन की जानो हमें